गिबियावनो गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय। दिनै आं बे बाथ्राखौ बुंनो सानो जोंनि बर' समाजाव जिबायदि जाबाय थानाय सोरजोंबा खारनाय मानसि गोमानाय बेफोरबायदि जाबाय थानाय बेनि उनाव जोंनि बर' समाजनि सानैसो गाज्रि मानसि ओंखारदों सेंग्रा बिथांमोना नोंनि हिन्जावखौ मोनबाय नोंनि मानसिखौ मोनबाय होननानै माखासे रां रुफा बिहरो थगायनानै। लोगोसे आं बेखौनो खावलायो सोरनिबा न'खरनि मानसि गोमादोंब्ला नाथाय बिथांमोना सांग्रां जाना थानाया मोजां जागोन। मानोना सानैसो मानसि कल खालामो नोंनि हिन्जावखौ मोनबाय जों लांगासिनो जोंनो फैसा सोनानै हर गारि भारा बेफोर बाथ्राखौ बुङो। नोंथांमोना माब्लाबाबो फैसाखौ हरनो नाङा। नोंथांमोना हिन्जावखौ लाबोग्रो जोंनियाव लाबोनानै फैसाखौ लानानै थां बे बाथ्राखौ बुंग्रोखा। मानोना आं बे नाम्बारखौ स्क्रिनाव होनानै होगोन। 16 तारिखआव सासे फंबायनिफ्राय चिरां डिस्ट्रिक्टनि बिथाङा बिथांनिफ्राय बिथांनि हिन्जावखौ मोनबाय होननानै जों लांगासिनो होननानै बिथांनिफ्राय 10,000 फैसा बिहरदों। बिथाङाबो 10,000 फैसाखौ गावनि हिन्जावखौ मोनबाय साननानै थारैनो बिथाङाबो 10,000 फैसाखौ सोनानै हरबाय। फैसा सोना हरखांनासो बिथाङा आंनो फन हरबाय, आदा सासे मानसि आंनाव ओरैबायदि फैसा बिहरदों आंनि हिन्जावखौ मोनबायनो लाबोगासिनो आं बिनो फैसा 10,000 सोनानै हरबाय। थारैनो नोंनि हिन्जावखौ मोनबायबा थिगानो जाबाय बे बाथ्राखौ बुंहरदोंमोन आं। थारैनो आं नाम्बारखौ हरलाय आं चेक खालामनि होनना बुंहरबाय आं। जेब्ला बै सासे मानसिनावबो बे मानसिया फैसा जाखांखानाय, बे मानसियाबो चिरांनिनोमोन, बेजोंबो 3,000 फैसा जादों बिथाङा। सासे धेमाजि डिस्ट्रिक्टनिफ्राय सानजारि नोगोरनिफ्राय सासे मानसिया फैसा जादोंमोन बिथाङा 3,000 बिनिफ्रायबो। नाथाय आं नाम्बारखौ चेक खालामबाय थारैनो बिथांमोननिसो बे सिखाव जाबायदि गाज्रि बिथांमोननिसो। सानसे बिथांमोनाथ' हमजाखागोन। नाथाय आं बेखौनो खावलायो जाहाथे सोरनिबा न'खरनि मानसि गोमादोंब्ला बिथांमोननि न'खरा सांग्रां जा। मानोना बेफोरबायदि फैसा बिहरोब्ला मालाबाबो हरनो नाङा। नोंथांमोना डाइरेक्टलि बुङो नोंसोर मानसिखौ मोनदोंब्ला न'आव लाबो जों नोंसोरनो 5,000नि बदल नोंसोरनो 10,000 हरगोन 20,000 हरगोन बेफोरबायदि बाथ्राखौ बुंहरखा। मानोना दानि जुगाव माने नै दा जाबाय थानाय जाबायबो दं, नाथाय बेफोरबायदि गाज्रि मानसियाबो ओंखारनाया बा गाज्रिया बारा जालांनो हमगासिनो। बेनिखायनो जों सांग्रां जानो नांगौ। सोरबा फैसा बिहरदोंब्ला हिन्जावखौ मोनबाय होननानै नोंनिफ्राय बुंहरदोंब्ला नों मालाबाबो बिसास खालामनानै मालाबाबो फैसा हरनो नाङा। जिन्दगि फैसा मालाबाबो नोङो ट्रेन्सफार खालामनानै हरनो नाङा। बेखौनो आं खावलायो जाहाथे जों सांग्रां जानानै थागोन। आरो थारैनो मानसिखौ मोनदोंब्ला न'आव लाबोनो हो, न'निफ्राय फैसाखौ सोनानै हर। आरो लोगोसे बे फंबाया मा बुंलांखो बे कलनि गेजेरजों नोंथांमोना खोनासंलांदो बे भिडिअनि गेजेरजों। आं गिबि सिटारावनो आं रायजोफोरखौ बयखौबो आंनि सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। ओमफ्राय जाथाया जाबाय दाख्लै 16 तारिखआवहाय सासे मानसिया मा होनो बिदिनो आंनि हिन्जावखौ मोनबाय होननानैहाय फन खालामनानै खिथाहरदोंमोन आरो। खिथाहरनायाव ओमफ्राय बियो बे ससियेल मिडिया हगारनायावनो बे फट'खौनो हरफिननानै मानसिखौ मोनबाय होननानै थगायनानैहाय आंनिफ्राय फैसा 10,000 जादों आरो। ओमफ्राय बे मानसिया फैसा 10,000 जानाय लोगो लोगो बेनिफ्रायनो फना सुइस अफ जादों। ओमफ्राय बिदिनो मोनायावहाय बिदिनो 4:30 बायदि टाइमाव खुलिफिनदोंमोन बियो। खुलिनानैहाय ओमफ्राय थांगासिनो दं जोङो होनना बुंहरदोंमोन बियो। ओमफ्राय बुंहरनायावहाय बियो बन्द' जाबाय। ओमफ्राय मंगल दै मोनबाय होनना बुंहरदोंमोन मोननायावहाय। ओमफ्राय बिसोरो साबसे फैदों होनना सोंदोंमोन आं। गावसोर बुंदों 16 जन होनना बुंदोंमोन। ओमफ्राय उनावहाय बिदिनो फन खालामबाय थानायावनो बे मानसिया फनखौ दाख्लामबाय थादों आं बिजियाव दं मा दं होननानैहाय। उनावहाय बिदिनो बुंबाय थानायावनो बे मानसिया फनखौ सुइस अफ खालामना लादों आरो। नोंदों जेनेबा मा होननानै रायज्लायनानै फैसा बिहरनाय बियो ओरैनो नोंहानि हिन्जावखौ मोनबाय होननानै फैसा बिहरबाय? औ बे मानसिया जाबाय आं नोंनि हिन्जावखौ मोनबाय होननानैहाय नोंनि बेवाइखौबो मोनबाय होननानैहाय फैसा बिहरनाय जादों आरो 10,000। ओमफ्राय नों 10,000खौ लोगो लोगोनो सोना हरब्रबबाय? औ आं 10,000खौ सोना हरबाय आरो। ओमफ्राय 10,000 फैसा सोना हरनाय लोगो लोगोनो मबाइला सुइस अफ? औ मबाइला सुइस अफ जाबाय आरो। बै नों फैसाखौ सोरनि एकाउन्टाव सोना हरनाय? आं बेथ' गाव हरदों आरो सासे बांगालनि एकाउन्टखौसो हरदों हरनायाव। ओमफ्राय बावनो सोना हरदों आरो। ओमफ्राय सोना हरनाय उनावहाय बे बुंदों जाहैबाय बियो बांगालनि सिगाङावहाय मा होनो गावनि गारिया गाज्रि जादोंमोन होनना बुंदोंमोन। गाज्रि जानायावहाय बे गारि मालिकआ जाबाय गारि गाज्रि जानायखाय फैसा सोना हरनो नागिरदों सासे मानसिया 10,000 होननानै थगायनानैहाय बै जायनि एकाउन्टआव सोना हरदों बिनिखौहाय बिदि थगायनानैहाय बे मानसिया फैसाखौ बख'ना लाना थांदों आरो। लाना थांनायाव ओमफ्राय बुंबाय ओमफ्राय आं उनाव फन खालामफिनबाय। फन खालामनायावहाय बे बाङालिया बुंबाय जाबाय बे मानसियाथ' फैसाखौ दासो बख'ना लांना थांदों आंनिफ्राय केसनो होनना बिदि बुंना बुंदों आरो।
ओमफ्राय नों डाइरेक्टलि सोङा हसेयानो जोंनाव सोंहरालासिनो नों मानो फैसाखौ सोना हरनाय? आं सानस्लाबनो हायो सोहरनाय जाबाय आरो आं मोनबाय नालाय मोनबाय सानबाय। आंनिनो भुल जाबाय। गिबियावनो आंनिफ्रायबो बे खेनसे खोथाखौ खावलायनो सानो जाहाथे सोरनिबा न'खरनि मानसि गोमादोंब्ला नोंथांमोना सांग्रां जा आरो सोरबाफोर फैसा बिहरोब्ला जाहाथे बे फंबाय बायदि जानो नाङा, हरनो नाङा। जाहाथे नैबे आं स्क्रिनाव होनाय नाम्बारखौ सोरबाफोर मिन्थिगौब्ला आरो नुदोंब्ला बे नाम्बारखौ सोरबा डाइरेक्टलि आमुगा लायो होनना सिनायोब्ला बिथांनो आंनि थ्रुयैनिफ्राय जोंनि थ्रुयैनिफ्राय 30,000 रां होनाय जागोन, 30,000 फैसा होनाय जागोन। जाय बिथांमोना नैबे थगायनानै रां जाग्रा मानसिनि एड्रेसखौ मोनोब्ला नैबे नाम्बारखौ डाइरेक्टलि आमुखा होननानै आमुग होननानै मिन्थियोब्ला जोंनिसिम फोरमायहरनो हायोब्ला नोगोद 30,000 रां बान्था होनाय जागोन। मानोना बिथाङा गोबां मानसिनिफ्रायनो फैसा थाखा थगायनानै जाबाय आरो फैसा थाखा थगायनानै जागासिनो। दाख्लैसो चिरां डिस्ट्रिक्टनि सासे आदानिफ्रायबो 10,000आव 3,000 बिथाङा लांबाय आरो धेमाजि डिस्ट्रिक्ट सानजारि नोगोरनिफ्रायबो सासे ब्रादारनिफ्राय हिन्जावखौ मोनथारबाय होननानै कसम जालायनानै बिथांमोना 3,000 बिथांनिफ्रायबो फैसा लाबोदों आरो बिहरनाय जादों बिथांमोना। थिग बेफोरबायदिनो बे बिथांखौ जिहेतु बेनि नामा ओंखारो ट्रुकलाराव रायदों बर', बिथांखौ सोरबाफोर सिनायोब्ला जोंनिसिम फोरमायहरनो हागोन आरो बान्थाबो मोननो हागोन। बिथांखौ डाइरेक्टलि सिनायखायो होननानै बुंहरोब्ला आरो मानसिया अब'नि बेखौ खोन्थाहरनो हायोब्ला जोङो 30,000 बान्था होनाय जागोन। बेनिफ्राय नों दा नोंनि हिन्जावनि बागैथ' जेबो खबर मोनाखै? आं दा जेबो खबर मोनथ'वाखै मोननायालाय। बिदिनो मानसिया खारनाया बिदिनो मा जाबाय दाजों मास मोनब्रै जानोसै। नागिरना फैबावसै दासिमबो मोननो थाङाखै आरो। नों दा जेनेबा नोंनि हिन्जावनि सायाव माबाफोर बुंगोन नामा बे भिडिअनि गेजेरजों? आं बे भिडिअनि गेजेराव बुंनो सानदों जाहैबाय जेनेबा आंनि हिन्जावखौ जाय मोनो आं बेनिनो फैसा 20,000 होगोन, ओमफ्राय जेरावखि लोगो मोना आंनाव फन खालामबानो जाबाय आरो। नों दा जेनेबा नोंनिफ्राय जिबायदि फैसा लांबाय नों बेनिफ्राय नोंनि लांजानाय बायदि जाहाथे गुबुनखौ बेफोरबायदि जाया नों माबायदि खेंफोरथि हरनो सानो, माबोरै नोङो जोंनि बर' समाजनि जा गोमाबाय थानाय बा जाबाय थानाय बिथांमोननि न'खरसिम मा खावलायहरनो सानो? जेनेबा रायजोफोरनि सिगाङाव आं बुंनोसै आरो जेनेबा आं बायदि दाजाथों मानसिफ्रा मा होनो जेनेबा सोरनिबा मानसिनि न'खरनि मानसि खारजानाय ओरैबायदि जादों होननानै आंनि हिन्जावखौ नोंसिनि मानसिखौ मोनबाय होननानै बिदि मानसिफ्रा अनेक मानसिया फैसा जादों। जेनेबा आं बायदि दाजाथों मानसिखौ डाइरेक्ट भिडिअ कल रायलायनो मोनागौ मानि रावबो फैसाखौ दाहरग्रोथों आरो। जाहाथे आं बेखौनो बुङो गासैबो सोरनिबा न'खरनि मानसि गोमादोंब्ला बिथांमोननि न'खरा सांग्रां जा आरो सोरबाफोर बेफोरबायदि डाइरेक्टलि नोंनि मानसिखौ मोनबाय माबाय होननानै फटकफोर हरोब्लाबो गनायनो नाङा। जाहाथे बिथांमोना मोजां मानसिब्ला थारैनो न'सिम ओरैनो लाबोगोन। थाखा फैसानि जेबो माबा गैया आरो मानसिजों रायज्लायनो होगोन बिथांमोना मानसिखौ मोनोब्ला। जाहाथे मानसिजों रायज्लायनो मोनालासिनो मानसिजों भिडिअ कल रायज्लायनो मोनालासिनो रावबो फैसा थाइसेबो हरग्रोआ बे खेनसेखौनो आं खावलायहरबाय। जाहाथे बेफोरबायदि नों फंबाय बायदि रावबो इयुनाव जानो हालिया जाहाथे आरो बेफोरबायदि खैफोदाव गोग्लैया। बेखौनो आंनि थ्रुयैनिफ्रायबो खावलायहरबाय। आं बेखौनो लास्टआव बुंबावनाय थायो जे बिथांखौ सोरबाफोर सिनायोब्ला आरो नुयोब्ला मिन्थिगौब्ला बिनि एड्रेसखौ मिन्थिगौब्ला जोंनिसिम खोन्थाहरगोन। बिथांनो जोङो 30,000 बान्था होनाय जागोन बिथांखौ हमनो हायोब्ला आरो बिथांखौ डाइरेक्टलि आमुखा होननानै